फुख्रि नैबे दाउब' गार्डेनाव साजायनाय नैबे जाबाय खागुजि लेबु बागान सारनि जिनेन सारनि नै बरिया बरियालै नै सारमोना दै बख'दों फुख्रिया नै नायनो हागोन गाइस नैबेयाव आराम थानानै ना आदार होनो हायो औ सेंग्राफोर ना आदार होनो हायो जिरायनानै बार जाग्लांनो हायो ओरैजाय फोरला बागान दङ गय फुलि दङ गय फुलि नांगौबा मोनगोन गय थिंख्लां बरियालै बिराद गोजोन मोनखागोन बेलासियाव बाहा ए खासेव बाब बरिया नायनो लुबैथारोमोनलां बेखौ टटेल वाव खासेव ओइ हाब बिराद गोजोननाय मोनबायलां बेखौ नुनानै वाव मा लांखांबायनो नायनो सौखौ मोगथाङाव आमने सामने दाबो नुवाखै दासो नुबाय आं दिनैसो नुलायदों सेसा आरो ओरैबो नै दाउ फारामखा बियो फार्म हाउस आरो माइ दुब्लियाव नै बिराद मोजां एसे दै नांबावगौमोन सेसा खथासे सेसा ओइ दिबट आदसा बैयाव सेसा दंमोननो बारजालाना बिराद मोजां गेजेराव ओरैबो थांजाया थिं होनानै आरामसे बे सारनि टयलेट नैबे कनफारेन्स हल आलासि फैबा ज' रायलायलायग्रा बेयाव रायलायो आलासि जिरायग्रा बिराद मोजांलै मथा मथि सुन्दर ओरै थांबावनोसै फुख्रियाथ' नै बिराद मोजां नै सेरजों ड्रेन आरामसे ड्रेनेज सिस्टेम गय गयजों लोगोसे ओद बे नालेंखर नङालै नालेंखरसो नंफ्लांदां ए है बिराद साइज खालामदोंलै आराम सान्दुं नांनायाव थानो हायो सान्दुं नांनायाव गोजां बोथोराव बरिया बास ओरैहाय कितना सुंदर है नजारा 4 केजि 5 केजि नाया 4 केजि 5 केजि ओइ गोमो दावलांबाय हनै नाया ना सिङाव थांबाय गोमोलायमोन जुम होबा मोननाय नंला जागौमोनदां गोमोलायमोन नाया बिराद मोजां गोजोननाय मोनो साराबो नायबाय गावनि नाखौ बेलाय बरिया मथा मथि औवा सायायाव गोजां बोथोरबा बै सान्दुङाव बरिया सादावबो जिराय जायो गोजौआव औ बैयावबो टेरेसाव गोजौआव जिराय जाबाय हाबाब बरियालै बेखौ दहाय लानो रोङासै ओइ बेलाय नै बुन्दुआ मा होनो नोंथां मोजां माने जोङो दा 13 चिराङाव दंफैयो सारनाव दंफैयो आरो नामखौथ' खिन्थाथ'ला जिखुनु भिडिअ'आव नुलांखागोन नोंथांमोना दा जोङो सारखौ मानि थाखाय लोगो हमफैदों होनबा बेखौ उनाव मिथिलांगोन दा जोङो सारनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनानै लागोन आरो ना मा होनो औ साराबो एसे नुदो फंनैसो गार्डेननि सोमोन्दै नोंथांमोनखौ बरायग्रोबाय गिबियाव आरो आंनि दिनै बे फिसा मोनसे बारि एबा हा खर'आव एसे औवासुं साया दङ
बेवहाय फैनानै आंखौ खबर लाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। ओरैनो माइ गायनाय आरो एसे दुब्लिफोर दं, मैगं जाग्रा बेनो। दा बेनिखायनो बेवहाय माजे समाय जिरायफैयो, जेबो गिदिर बाथ्रा गैया, ओरैनो नार्सारिफोर खालामो। दा नोंथांमोना जे फैबाय आंखौ खबर लानानै आरो जोबोद गोसोआव रंजानाय मोन्दों। आरो फंनैसो जोंनि दा BPF नि सरखार गोदान दानायाव गोसोजों जेरोखोम रंजानाय दं आरो नोंथांमोना निस्सय माबाफोर सोंनो फैदों, बेवहाय आं फंनैसो बुंनो मोनगोन थाखाय जोबोद गोजोननाय मोनबाय। आरो आं दायो लासैनो नोंथांमोननि सिगाङाव जोंनि BTC बासिनि सिगाङाव मा बुंनो हायो बेखौ नाजासिगोन। दे गोजोन्थों। थेंक इउ। खोनाखाबाय गाइस नोंथांमोना, दा कमेन्ट्सआव फोरमायहरबानो जाबाय आरो लोगोसे नेनानै थाबानो जाबाय। कन्टिनिउ लागाथार सारमोननि भिडिअ'आ एबारनिफ्राय भिडिअ'आव फैबाय थासिगोन, बे क्लियारखा। स' थेंक इउसै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।